Ay golo, master fैगासिनो हरनि लामाजों जोंनि गेलेनाय मास्टारा। फैमारदोंथ' आरो रायगोन नामाब्रा सारालाय जोंखौलाय थिफुला। ओइ गल' बेखौनो गियो नामा? मास्टारबाबो बियो जोंखौ लामायाव रायनो हाया, स्कुलावसो रायनो हागोन। थौ बेखौनो गियो नामा? एदावनांगौ सारखौ दिनै। बिसोर खुदियाफोरालाय सोर सोरनि गथ' जाखोब्रा? मा लामा लामा थाबायबाय थाखो? लेखा फराया मा फराया गोदाव सोराव लामा लामा थाबायबाय थादों बिसोरो। र' एसे रायना हरनां बिसोरखौ सोर सोरनि फिसा बिसोरो। हेलौ सार, बहा थांनायब्रा? हारसिंलाय माथो थाबायना फैखो? गारि गैया नामा सार? आया खुदियाफ्रालाय माथो आंखौसो उल्था सोंलायबावदोंलै बहा थांनाय होननानै। नोंसोरलाय मा लामा लामा थाबायबाय थादों गोदाव सोरावलाय? लेखा फरायनांगौ गैया नोंस्रा? नायलाय गल' सारा मा होनदों जोंखौ? सार, नों मा सि जाम्बालै सार? आंखौसो जाम्बा होनलायबावबाय मास्टारखौनो। सोरनि फिसालै नोंलाय आंखौ जाम्बा होनलायनाय? सारा मिथिमारालाय बियो। दा गरम बन्द जाबाय थादों। गरम बन्दआव सोरबा लेखा फरायो नामा सार? बेखौ मिथिया नामा? आरो आंखौ सोरनि फिसासो होनबावदों नोङो? नोंलाय आंनि नाम थिसननायावनो बिमा बिफानि नामखौ लाखिखादों माथो। आरो आंखौ सोरनि फिसासो होनबावदों नोङो सारा? गरम बन्दबानो लेखा फराया जाम्बासो जागोन नोंसोरो। मा सि जाम्बालै नोङो सार? गरम बन्दखौ मानि थाखाय होयो दाबो मिथिया नामा नोङो सार? ओइ गथ' नों आंखौसो जाम्बा होनबावबाय। दे मानि थाखाय होयो बुंलाय। नोंखौ बुङाबा स्कुलावलाय नोंखौ खोमा खेबखागोन आं, मिथिबाय नों बुंनो हायाबा। आच्छा सार, नोंथ' आंखौ बुंनो हायाबा खोमा खेबगोन होनदों, खिन्थु आं बुंनो हाबा नोंखौ मा खालामनांगौ आं सार? मास्टारखौलाय नोंलाय मा खालामनो हानांगौ? मास्टार सात्रखौ खोमा खेबनो हागोन दा। मास्टारखौलाय मा खालामनांगौ जाम्बा गथ'? सार, बावगारबाय नामा नोङो? फोरोंबा फोरोंनानै नोंनो स्कुलाव जोंखौ फोरोंखादों माथो। गोरोन्थि मावबा गोदोरखौबाबो बुना होयो, गेदेर गोलावखौबाबो सोबानो हायो होनना। बेखौ बावदों सार? माथो उल्था उल्था थारलै गथ'आ। ओइ दे माबार बुं, गरम बन्दखौ मानो थाखाय होयो? सारा मिथिमारा खोमालै गरम बन्दखौ मानि थाखाय होयो। सार, गरम बन्दखौ मानि थाखाय होयो मिथिमारा नोङो सार? र' आंनो बुजायना होनोसैलै नोंनो सार। गरम बन्द माने बांद्राय गरम जाबानो गरम बन्द होयोलै सार। बे दैज्लां बोथोराव बांद्राय गरम जायोना, आरो स्कुलावथ' फेन थायाना, कारेन्टबो थाया, फेनबो थाया, जेबो थाया। मास्टारफ्राबो फोरोंनो हाया आरो गथ'फ्राबो जनानै फरायनो हाया, गोलोमजोबो गरमजोंनो थानो हाया। बेखायनो गरम बन्द होयोलै सार। जाम्बा बेबायदि जायो नामा? बेबायदि जायाबा अब्लालाय माबायदिथो जायो सार? नोंसोर खुदियाफोरजों लाब गैलालै। थांदोलै नोंसोर थाबायोना बेरायो, बेरायहैथारदो। नोंसोरजों रायज्लायबाय थानानै खर'खौसो गाज्रि खालामना लानाय जागोनलां। आच्छा सार, नों मोनायाव गाइखेर लोङो ना लकेल माबा बानायनायफोरखौ लोङो सार? खुदियालाय मा सोंनाय जाखोब्रा आंखौलाय? मा गाइखेर लोङो ना मा लोङो? फाग्ला गथ', नोंलाय आंनि लोंनाय रोङिखौलाय मा नांगौ? जाम्बा जाम्बा गथ'लै इफोरलाय। सार, नों खर' गाज्रि जाजानो गिनायखौसो सोंदोंब्रा सार। सार, नोंहालाय गारि गैया नामाब्रा? थाबायनासो फैबाय थायोदि। आंलाय नोंखौ सिरि थानायखाय मोजां सानदोंमोन। नोंबो माथो उल्था आंखौसो गारि दंना गैया सोंबावबाय। गारिखौलाय मानो नांगौ? आंलाय गारिखौ मा खालामनांगौ फाग्ला गथ'फोर? होमबा सारा उदै गिदिरखाय गारि सालायनो हाया खोमालै, बेखायनो गारि लायाखै नोङो सार। आंखौ गारि सालायनो हाया होनदों? लाबोलाय माबायदि गारि सालायनांगौ? होमबालाय मानोथो गारि लायाखै सार? खोनासं गथ'फोर, दानि जुगाव गारि लायै लायै मानसिफ्रा थैगासिनो, आरो आंहा थांना थाबावनांगौ बे गारि लानानै बोरैबा एक्सिडेन्ट जाबायब्ला दुब्ला थांनो। सारा मानि इसां जाम्बामारब्रा? मालाय कत' गारि गुरा लायै लायै बेरायदों, दामि दामि गारि लादों मालाय मास्टार मावनायफ्रा, साख्रि मावनायफ्रा। नोंहालाय मा जरग'खौ साइकेलबो गैजाया माबो गैजाया। आंथ' एबार हाइ स्कुलखौ बारग'नाय लोगो लोगो गारि नांगौ होननानै बुंना दोनखादों बाबानियाव। आंथ' हाइ स्कुलखौ पास जानाय लोगो लोगो गारि मोनखागोन। नोंलाय मा पात्ता मोननोब्रा?
जाम्बा गथ' नोंनि बे हाइ स्कुलाव पास जानायालाय मा खि मोनजानो मेट्रिक पास माबा हाई सेकेन्डारि पास खालामाबालाय मा लाब जानो नोंलाय गारि लानानै ओरैनो सावलुं बावलुं थैलाबायगोनसोलै नोंसोर गथ'फ्रा सारालाय जोंनो गियानसो होदोंना सावसो होदोंब्रा सार आंलाय नोंसोरखौलाय मानो साव होनांगौ जाम्बा जाम्बानो गियानसो होदों दा नोंसोरखौलाय आंलाय होमबा सार नोंनि गियान होनाया थैनोसो थिनो नामाब्रा सार माथो थैनायनिसो बुंनाय जालालै नोंसोर खुदाफोरजों दोरोदनांसिगोन आं मा फंसेबो जेनाब्रा हैद नोंसोर थांदोलै बहा थाङो बहा थाङा बहा बेराय बुराया बेरायहैदो नोंसोरजों रायज्लायबाय थानानै लाब गैयालै दे सार थांदो आराम थांदो सार लामायाव सौथुलांगोन थांनानै न'आव आराम जिरायहैबाय थादो दे थांदो दे सार सारखौथ' नोङो बिराद एदावबायलै थिफुला स्कुलाव थांबाथ' जोंखौ होथारसिगोन बियो गल' बेखौनो गियो नोङो बे सारालाय जोंखौलाय मा खालामनांगौ बेलेगफोरखौ लेखासो फोरोंगोन ना जोंखौ रायबाय थानो बिसोरलाय स्कुलावलाय जाम्बा बेखौनो गियो नामा थुदो हाब मा आसिरित गथ'मोनलै बिसोरलाय सोर बिमा बिफानिथो फिसामोनब्रा बिसोरलाय फाग्ला गथ'फोरजों रायज्लायना आंहासो प्रेसारानो दावखोथारबायमोन र' बेसोरखौ स्कुलावसो मोनगोन आं साला हायोना हाया बेसोरखौ थिग खालामगोन आं स्कुलाव